नोंथाङा जोंखौ मानो मिथिदिया जोंनि फिसाफोरा एसेग्राब थैलाबाय आंना फिसा गिबिमोन न'खराव रावबो गैला बे नायनांगौमोन थैनानै थांबाय सार जोंनि मानसिफ्रा जोंनि ओरै चिरां आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा NDFB नङामोन आरो मुंख्लं जायाखै नामा जोंखौ अनागारि नोंसोर फैनानै जोंनि मुंख्लंफोरनि न'खरफोरखौ सिफायफैजोबदों जों ओरैनो आलाय आथारि थानायसै नोंथाङा गोख्रैनो बे इलेक्सननि सिगां जोंनो मानसिफोरनि फैसाफोरखौ जोंनो होदो प्रमद नों बर'फोरखौ नोङो नायला नामा सुक्तिनि सिगां सानसे बेखौ सख'बाय होननानै बुंबाय गबाय होननानै बुंदों नाथाय सुक्ति जाखांनायनि उनाव दे जोङो मिथिनो मोनबाय आरो खोनानो मोनबाय सार बियार नाब्लाया जेलाव थांफिनबाय होननानै मानो थांफिननांगौ जुदि जोंनो मुंख्लं न'खरफोरनो 5 लाख थाखाखौ होयोब्ला अब्ला बिनिया सार प्रमदनिया फिल्डआ गुवार जागोन भुटान एटेकआव मादैनि फिसालाया मुंख्लं जानांदोंमोन गोथै सहखौ मोनबोदोंना मोनबोआखैमोन नागिरहैनोनो मोनाखै पस्टमर्टेम रिपर्टखौ मोनदोंना मोनाखै बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों NDFBनि मुंख्लं न'खरफोरनो 5 लाख रां अनसुंथाइ होदों बेखौ नोंथांमोना मोनदोंना मोनाखै दा नै फार्स्ट किस्ति होबाय 200 सासे आरो सेकेन्ड बारावबो दाखालि होनाय नुबाय 200 जन ओमफ्राय बे बेवहाय लिस्टआ गैया आरो मानि थाखाय गैया जों मिथिला मानो होनब्ला जेब्लानोखि सुक्तिनि उनावहाय प्रमद सारा गावनि बिबानखौ माने सरकारखौ सालायनो थाखाय मोनदोंमोन बे समाव बिथाङा प्रमद बर' सारा बे समाव होनदों जेसेबांनाखि मुंख्लं जानायफोर बिसोरनि थाखाय आङो 5 लाख गोजा होगोन होननानै बुंनाय खोनादोंमोन आरो न'खरफ्रावबो साख्रि न'खर होनाय जागोन होननानै बुंनाय खोनादोंमोन बेनिफ्राय आरो जेसेबांनाखि न'खरफ्राव गैयै जानाय बिसोरनि थाखायबो जानाय माबा माबि आदारफोर होनाय जागोन होननाय खोनानाय मोन्दोंमोन नाथाय दिनैसिमबो बोसोरथाम ना बोसोरब्रै जानोसै नामा जों दिनैसिम मोननो हायाखै आरो मानो होआखै जोंनोलाय प्रमद सारालाय दिनै गाव सुक्ति जालांबाय सुक्तियाव गाव राजा जालांबाय जोंबो भट होदोंमोन जोंबो बिनि उन थांफाबायदोंमोन नाथाय बियो जोंनो दिनैसिम मुंख्लं न'खरफोरनो माखासे होयो माखासे होआ माखासेफोरनो मानो होआसै बिनि जाहोना मा प्रमद सारा जोंनो बुंनो हागौ जों जेनेबा मा होनोमोनलायो पस्टमर्टेम लेखाखौ जोङो मोनाखै जों बोरै मोननो हानो बेखौबोथ' सारा मिथिनांगोन मानो होनब्ला जों मानसियाखौनो लायनो मोनाला मानसि लायाब्लाथ' पस्टमर्टेम पुलिस रिपर्ट आरो पस्टमर्टेम लेखा अब्लासो मोनगोन दा मोनाखैब्ला जों पस्टमर्टेमबो गैया ओमफ्राय जों पुलिसनो नै बे मुंख्लंफोरनि थाखाय माबायावसो जोङो रिपर्टखौ होनाय जानाय जादों आरो बेनो ओमफ्राय नै इलेक्सन फैलायलांबाय सिगां होगोन ना होआ साराबा होयोब्लाथ' मोजां जुदि जोंनो मुंख्लं न'खरफोरनो 5 लाख थाखाखौ होयोब्ला अब्ला बिनिया सार प्रमदनिया फिल्डआ गुवार जागोन बिटिआर गोरोबथानि उनावहाय NDFBनिनो दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी आरो रनजित बसुमतारी मोना माने दिनै दैदेनगिरि जाबाय MLA बा EM जाबाय बिथांमोना मालाबाफोर खबर लाफेरदों नामा नोंथांमोननि न'खराव खबर लाहैयाखै थाङाखै रावबो जोंनिसिम जोंनि खैला मैलायाव रावबो थाङाखै जोंनि मुंख्लं न'खरफोरनियाव रावबो खबरबो लाहैयाखै ओमफ्राय जेनेबा सार प्रमदना बै NDFBफोरखौ सादानगिरिफोरखौ लानानै बियो रायजोखौ सालायनो मोनबाय बिटिआरखौ मोनबोबाय जोंनो 5 लाख रांखौ जों मुंख्लंफोरनो होनो हाथ'वाखै जेनेबा अब्ला बै सादानगिरि सार बियार नाब्ला सारखौ मानो दाबो बख'नो हाया बिलाय जोंनो होथ'वाखै बे सारखौथ' बख'नांगौसैमोन
गावनो लाबोनानै सारेन्डार जाहोबाय गावनो लिंहरनानै सारेन्डार खालामबाय सुक्तिनि सिगां सानसे बेखौ सख'बाय होननानै बुंबाय गबाय होननानै बुंदों नाथाय सुक्ति जाखांनायनि उनाव दे जोङो मिथिनो मोनबाय आरो खोनानो मोनबाय सार बियार नाब्लाया जेलाव थांफिनबाय होननानै मानो थांफिननांगौ बे समाव सारा हमथानानै लानो हायाखै नामा बाथ्राजों बा आयेनजों आयेनाथ' बिहा दंखायो आरो गावनो जुदि राजा जाबायब्ला CEM जाबायब्ला अब्ला बिसोरखौ जेराव हरफिननो हानाय जानो नाङामोन जोङो गोदो खोनायोमोन आरो नुबोदोङो दे BTC समावहाय BLTफ्रा जेब्लानाखि बिसोरो आन्दलन खालामदोंमोन हाग्रामा महिलारि सारनि आमोलाव बिसोरो सुक्ति जाखांनायनि उनाव बिसोरो सोरबा जेलाव थादोंमोन सोरबा माबा मोनसे जानानै थानांदोंमोन आरो अनसुंथाइखौबो बिसोरो होदोंमोन आरो जेलाव थानायफोरखौबो बख'नानै लाबोदों स्रां गजोबदों जेब्लानाखि सुक्ति साखर जाखांदों बिनि उनावनो रावबो जेलाव बेलटिफ्रा थानाङाखै बख'नानै लाबोजोबदों हाग्रामा सारानो बे समावहाय बिथां सारा जेनेबा बियो बे माबाखौ मोनबाय जेनेबा सारा सलाय नुबाय बे समाव बिबो बिदि खालामबाय आरो प्रमद सार दानि प्रमद सारा बै सार बायदि मानो खालामनो हादिया बिलाय हानांगौमोन ना जोङो गोरलै समावहाय फरायनोबो मोनबोदों जे भारत स्वाधीन जानायावहाय जेब्ला भारत स्वाधीना जादोंमोन अब्ला गोबां भारतनि मानसिफ्राबो बिदिनो आन्दलन खालामना जेल जादोंमोन जेब्ला भारतआ आन्दलन जानाय समाव जेब्ला उदां जाबाय बे समावबो जोङो गोरलै गोरलैयाव फरायबोनो मोनदों बिसोरो माने जोबजानायफ्रा जेलनिफ्राय गदों बे आयेना सिगांनिफ्रायनो दङ सुक्ति साखर जानायनि उनावहाय माबा मोनसे दाय गोनां मावनायफ्रा NDAB एक्सट्रिमिस्टफ्रा जेलनिफ्राय गनांगौ होननानै मिथिबोनो मोननाय आरो सख'बोदोंबो दा मानो प्रमदना सख'नो हाया मानि थाखाय ना बियो गावनियाव सक्तिया गैया जाखो दा जोङो नुनो मोनदों प्रमद सारा सक्तिखौ मोननो हायाखै बायदिसो नुबाय दा दिनै आन्दलन माबाया फैबाय इलेक्सना फैबाय अब्ला बे इलेक्सनाव ओरैनो बियो देरहाबावगौमोन जोंनि NDABनि न'खरफोरनि मुंख्लंफोरनि न'खरसेयाव 3 गाहाम दङ बे 3 गाहामनि आसिया जुदि बिनि उनाव थुजायोब्ला बेसेबां गुवार जागौमोन ओरैनो उनिमल देरहाखायो बियो दा जुदि बियो जोंनो जों NDABफोरनि थाखाय बे मुंख्लं थाखाफोरखौ जुदि होआब्ला अब्ला बियो बिनावहाय खमायनो हागौ होननानै आङो बुङो मानो होनब्ला जोङो जुदि दानो इलेक्सननि सिगांनो जुदि जोंनो होआब्ला अब्ला जोङो उनफिननायसै सार मा बुङो सारा ना मा बुङो प्रमद सारा जों उनफिननायसै सार नोंथांनि फिल्डनिफ्राय जोङो उनफिननानै गुबुन फिल्डआव थांगोन जों बेखौहाय खालामखाबाय जोङो बयबो मतामत लाबाय आरो जादों जोङो बेखौहाय बुङो सार नोंथाङा मा जोंनि सायाव अननाय गैया नामा सार प्रमद सार नोंथाङा मा मुंख्लं न'खरफोरखौ गोरिब न'खरफोरखौ नायलिया नामा मा जोंनि गांनाय उखैनायखौ नायलिया नामा जोंनि फिसाफ्रा बेसेबां दुखु जानांबाय थैनांनानै थै गसरनानै आयखां बायखां जानांदों जों बेखौ नाहरनानै जोङो दिनै गाबदों आरो थाखाबो जोङो मोनलिया अब्ला जोंनि न'खरा मा जागोन प्रमद नों बर'फोरखौ नोङो नायला नामा दिनै नै बिश्वनाथ सारियालिफोरजों गोबां दाखालि होबाय नाथाय जोंनि बे क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्टआव दासिमबो मोननो फैयाखै मात्र जोङो दाखालि सिगां दाखालि 3 जों बेखौल' मोननायखौ नुनो हादों गोबाङानो जोङो मोनाखै सार जोंनि मानसिफ्रा जोंनि ओरै चिरां आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा NDAB नङामोन आरो मुंख्लं जायाखै नामा सार नोंथाङा जोंखौ मानो मिथिदिया जोंनि फिसाफ्रा एसेग्राब थैलाबाय आंना फिसा गिबिमोन
बिजोंनो संसार जानांगौमोन बिनो आंखौ फोथांगौमोन बिनो आंखौ नायगौमोन दिनै थैलांबाय न'खराव रावबो गैला बे नायनांगौमोन थैनानै थांबाय दिनै नोंसोरबो जोंनि थाखाय थाखाफोरखौ होआब्ला जों मा खालामगोन सार अब्ला जोंखौ अनागारि नोंसोर फैनानै जोंनि मुंख्लंफोरनि न'खरफोरखौ सिफायफैजोबदो सार सिफायफैदो जों ओरैनो आलाय आथारि थानायसै जोंनो नांलिया होननानै जों बुंनायसै नामा सार सारा जुदि जोंनो दानो होआब्ला जों अब्ला गुबुन लाइनाजों जों लामा लानांगौ गोनां जाबाय आंनि बुंनांगौआ बेनो सार नोंथाङा गोख्रैनो बे इलेक्सननि सिगां जोंनो माथियासफोरनि फैसाफोरखौ जोंनो होदो आरो न'खरफोरखौ नायदो सार आङो खावलायबाय नोंथांनियाव नोंथाङा गोख्रैनो जोंनो होदो सार माने इलेक्सननि सिगांनो जोंनो होदो सार आं बेखौनो नोंथांनाव खावलायो आं नोंथांनाव बेखौनो बुंथियो आरो बेनो आंनि रायथिनाया सार एसेनोसै